नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै गस्ला मोनसे लाबोफानांगौ गस्ला मोनसे स्पर्टिं लाबोआबा जासिगोन मा खालामगोन गिबि गिबियावनो लोगोफोर बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बराय हरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनानै आरो नोंथांमोना माब्लाबाबो भिडिअखौहाय कमेन्ट स्टार खालामसै जोबजासिम नाय अब्लानि उनाव नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिबा नायलांदो नोंथांमोना थौदो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा टपिक लाना फैदों आरो मा कन्टेन्टखौ लाबोदों आरोना लोगोफोर ओरैबायदि लाजिनांथाव बाथ्रा आरोना सासे फोरोंगिरि जालायनानै फोरोंगिरि आरो बेबो मा प्रिन्सिपाल बावसो प्रिन्सिपालानो ओरैबायदि दिनैनि दिनाव बेफोरबायदि जुदि आखुखौ खालामोब्ला जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन लाइमोन गथ'फोरा बा लाइमोन फरायसुलिफोराहाय माबायदि थांनानै थानानै माबायदि संसारखौ खुंलांनांगौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बेनि सिगाङावनो नैबे मोनसे बिथांनि बेफोरबायदि जाथायनि भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होनि नोंथांमोनालाय भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर जाथाया माबोरै जानायमोन थौदो नायथांदो नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै गस्ला मोनसे लाबोफानांगौ गस्ला मोनसे स्पर्टिं लाबोआबा जासिगोन मा खालामगोन स्क्रीनशॉट सब है स्क्रीनशॉट दं रामा बाबू दं मोजाङै जाय मावदों नोङो थांना मा खालामदों नों थांनांगोन याव बिसार जागोन दिनैनि बिसार जागोन याव थिग दङ आं नों गेजेराव हाबदोंना जेब्लानाखि स्कुलाव थांनायाव अखा हाबाबो सानै गथ'आ बे क्लास खालामबा बायह्रायाव थाङो दै सानै गथ'आ बायह्रायाव थाङो ओमफ्राय बेयाव सानसेखालि नानि आंखौ फन खालामबाय आदा आं क्लासाव खालामबा आमुगा बायह्रायाव थाङो अखा हाबाबो थाहैयो सकिदारा बुंबाय दै ओमफ्राय सानसेखालि फन खालामबाय नानिया आदा बिदि जाबाय होनबाय आं गथ'फोरखौ बुजायगोन होनबाय ओमफ्राय मानो थाङो होनबाय माने बे खोथा फिजिकेल रिलेसनशिप थानायाव मारै खोथा itu nggak apa-apa. Kalian bunuh negara, aneh. Kalian bunuh negara, aneh. Roh, aneh roh. Dengar prinsipnya sana, kalian.
आब'नि सेफ्टिनि खोथा दं फिउचारनि खोथा दं नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै बे कलेजावनो जोंहा आब'आबो बहुत दिननिफ्रायनो क्लास खालामगासिनोमोन बे कलेजावनो जोंहा आब'आबो टिचार खालामगासिनोमोन बे मा खालामदों जोंहा आब'खौ बहुत दिननिफ्रायनो गाज्रि लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन बे सासे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि दै रायजोफोर आरो बे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि जानानै बियो आरो प्रिन्सिपाल जानानै जोंहा आब'खौ माबायदि मेसेज खालामगासिनोमोन बियो बहुत लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन आरो बहुत गाज्रि मेसेज खालामगासिनोमोन आरो फिजिकेल रिलेशनशिप थानो लिंगासिनोमोन बा देहाजों सोमोन्दो थालायनो लिंगासिनोमोन बियो बा प्रपज खालामगासिनोमोन आरो जोंहा आब'आ बेबायदि मेसेज खालामनो नाङा आरो बेनि प्रप'जेलखौ माना खालामनायनि थाखायनो बा बेखौ माना खालामनायनि थाखायनो बियो जों आब'खौ बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनोमोन जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थाङो जोंहा आब'आ बेनि इन्टेनसनखौ गम मोननाय लोगो बा बेनि आखल आखुखौ गम मोननाय लोगो जोंहा आब'आ अलरेडि बेखौ ब्लक खालामबायमोन ब्लक खालामनाय उनाव मा जाखो जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थांबाय थायो अब्ला बे सानफ्रामबो जोंहा आब'खौ टर्चार खालामबाय थायो बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनो आरो हेरेसमेन्ट खालामगासिनो हारसिं मोननानै सिख्ला मानसि मोननानै कमजोरि मोननानै बेयो टर्चार खालामगासिनो माने बेनि मथे प्रप'जेलखौ एक्सेप्ट खालामनांगौमोन आरो बेजों देहाजों सोमोन्दो लाखिलायनांगौमोन बेनि मथे बेबायदि दै रायजोफोर आरो नाय रायजोफोर बियो माबायदि मेसेज खालामदोंमोन माबायदि मेसेजफोर खालामदोंमोन अलरेडि प्रुफ दंजोबखायो तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय मेन जाथाया माबोरै जानामोन आरो मा कारननि थाखाय बिथां दिनै प्रिन्सिपालखौहाय मानसिफोरनि गेजेरावहाय बिथांखौ बुनो गोनां जादों बा बुदों आरोना लोगोफोर तो जियानो जा बेनि गेजेराव आरो बांद्राय बुंनानै आं भिडिअखौ फोलावलियासै नोंथांमोना जाबायदि मोनथिनांगौ जाबायदि नुनांगौ नुखाबाय आरो बिथांमोन बायदि मानसिखौहाय माबोरै खालामनाया गाहाम जागोन आरो मा राहा लानानै बिथांखौ दिनै एक्सन खालामनाया गाहाम जागोन नोंथांमोना बयबो नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होमब्ला बेफोरबायदि दुथां आखुनि मानसिखौहाय मा खालामनाया गाहाम जागोन ओंखायनो नोंथांमोननि बयनिबो
गेजेरजोंहाय कमेन्ट्सखौ लुबैदों बिथांमोन बायदिखौ मा साजा होनाया गाहाम जागोन आरोना लोगोफोर बिथां बायदि सासे फोरोंगिरि फोरोंगुरु मानसियाहाय मानसि खासेखौ गियान होनाय गियान शेयार खालामनाय मानसि आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि आखुखौ खालामोब्ला जों माबोरैहाय आरो जों फैबाय थानाय मोजां राहा लामाखौ माबायदि आगान सुरलांनो हानो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावलासै नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव जुदि आंनिफोर माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय मोनसेल' रिक्वेस्ट बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय